गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय। नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ लकडाउना बारायबाय होननानै। लकडाउना 3 मेसिमल' जागोन होननानै फोसावनाय जादोंमोन, नाथाय बेखौ बारायनानै 12 मेसिम खालामनाय जाबाय। दा बेवहाय माखासे गोदान नेमखान्थि दानाय जादों। बे गोदान नेमखान्थिनि गेजेरावनो माखासे बिथिंखौ रेड जन, ग्रीन जनआव बाहागो खालामनानै सोलिहोदों। दा बे भिडिअ'आव बेखौनो मोनफा मोनफायै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। अन्नानै भिडिअ'खौ जोबजासिम नायलां। सेथियावनो रेड जन्स, मेन्युफेक्चारिं अफ एसेन्शियल्स एलाउड। बेवहाय रेड जन्स माने खैफोद गोनां जायगाखौ बुजायो आरो मेन्युफेक्चारिं अफ एसेन्शियल्स मिन्स जायफोर बेसादखौ जोंनो सानफ्रोमबो नांथारगौ, बे गैयाबानो सोलिया, जेरै जानाय लोंनाय मुवाफोरनि दिहुनथाय, थाव, साबोन, सेम्पु, मुलि बायदिसिना बेसादफोरनि दिहुनथाया सोलिबाय थागोन एबा बेफोरखौ एलाउ होनाय जागोन। नाथाय बेफोरखौ एलाउ होब्लाबो रेड जनआवसो एलाउ होनाय जादों। माने जोबोद लिमिटेडल' दिहुननो मोनगोन एबा बेफोर बेसादफोरखौ गुबुन हादोराव लांनो मोना आरो लाबोनो मोना। नैथियाव रेड जन्स, इ-कमार्स अफ एसेन्शियल्स एलाउड माने इन्टारनेटआव अनलाइन गोनांथार बेसादफोरनि बायलाय फानलाय आरो गोनांथार सोरनोबा रां सोना हरनाय एबा दिहुननाय, बेफोरखौ रेड जनआव एलाउ होनाय जागोन एबा जोबोद लिमिटेडल' बाहायनो मोनगोन, लिमिट बारनो मोननाय नङा। थामथियाव रेड जन्स, प्राइभेट अफिसेस केन अपारेट एट 33% स्ट्रेंथ। मिन्स प्राइभेट अफिसफोरा 100आव 33% अपारेट खालामनो मोनगोन एबा सालायनो मोनगोन। ब्रैथियाव ग्रीन जन्स, स्टेन्ड एल'न एलकहल शप्स एलाउड। खेबसेयैनो बुङोब्ला ग्रीन जन, स्टेन्ड एल'न एलकहल शप्स आर एलाउड माने जेबो हेंथा गैयालासे आरो गिनांगौ गैयाजासे हारसिङैल' थानाय बेबायदि जौनि गलाया खुलिनो हागोन, जायनि खाथियाव मोनबो गलाफोर एबा दुकानफोर गैदेरा। ग्रीन जन माने एसेबां गिनांगौ गैया, माने खैफोद गैयैखौ फोरमायो। थियाव ग्रीन जन्स, बासेस केन अपारेट उइथ 50% केपासिटी। बेवहाय बुंदों ग्रीन जनआव एबा जेबो खैफोद गैयालासे 100आव 50% एबा खावसेल' पेसेन्जार लानानै बास गारिफोरा खारनो एबा सोलिनो हागोन। बेवहाय बास गारियाव आबुङै बुंफबजासे पेसेन्जार थिखांनो मोननाय नङा। आरो द'थियाव हाउस हेल्प एलाउड एक्सेप्ट इन कन्टेनमेन्ट जन्स। माने बेवहाय बुंदों जों खैफोद गोनां जायगायाव थाङालासे जों गावबागाव गामि जायगाफोराव खामानि मावनानै जानो हागोन। आरो स्निथियाव जायफोरा गावनि रायजोखौ नागारनानै गुबुन रायजो एबा ओनसोलफोराव खामानि मावनो थाहैदोंमोन, बिसोरखौ फैफिननो थाखायल' ट्रेन हगारनाय जादों। आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय। जोंनि भारत हादराव माखासे रायजोफोरखौ रेड जन, ग्रीन जन, अरेन्ज जन बे मोनथाम बाहागोआव रानदों। बेनि सोमोन्दै उननि भिडिअ'आव नोंथांमोननो मोजाङै फोरमायनो नाजागोन। लोगोसेयैनो बे रेड, ग्रीन, अरेन्ज जननि फारागआ मा बेखौबो फोरमायनाय जागोन। बेनिखायनो नटिफिकेसन मोननो थाखाय अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, बेल बाटोनखौ थुनानै हो आरो लोगोसेयैनो लाइक, शेयार खालाम। जोबनायाव बयनिसिमबो साबायखर बावहरनाय